खुलुमबाय सोनाफोर आंनि जुबान ब्लग इटिसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरावबाय सबाय मा जेव जेव फबारनाय महर लानानै सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आं सोनाफोर ओमफ्राय दाबो बेयावनो दङ गोदोनानै बिजिनियावनो आरोना अब्लाबो नायलांदो मा मा शेयार खालामनांगौ हायो ना मा होनो सोनाफोर ओमफ्राय दहाय फुङावनो आङो गामिखौ एक राउन्ड मारिनानै फैबाय आरोना एक राउन्ड मारिनाया थांनाय नङामोन आइया मैया माइरं लायनो थांदोंमोन ना कन्ट्रलावहाय फाग्लाया सेन्देलखौनो मावनानै फैदों आरोना ओमफ्राय आं दहाय फुङाव फिसाजोआबो गाखोनो होनबाय थानायखाय स्कुटिजोंनो बिमा फिसा साथामजोंहाय सेन्देल लानानै फैदों आरो एकदम गामि गोथौआव सानजामाखायाव आरो सोनाफोर फुङावनो बेनिफ्राय आङो दा ओंखाम संनायाव हाबबाय संनो नङा जानोसो मालाय बिमाया फोमोनखांजोबखाबाय ओमफ्राय आदारा जाहैबाय दिनै इयावथ' टमेट' बाथोन एग्लिनाय एकदम बिमानि ओमफ्राय दालि ओंख्रि ओमफ्राय माबा मोनसे दंबावोमोन अ येस बिमानि आखाइनि ना बाथोन नै गंगार दुन्दिया होलायनाय आरोना ओमफ्राय फिसालाया जाया ना इफोरखौ ओमफ्राय दावदै एवनो नागिरदों फिसालानि बाहायावनो बिमायाबो लागावसिगोन आरोना हांसोनि दावदै मालाय न'निनो नै सुनानै लाबाय आङो एग्लिनानै लागोनसै थोरसियाव लास्रांनानै बेबायदि नुबाय आरोना सनाफोर नै मालाया बेदर फिसा जानाय देखायोबा आलासि जानानै आंना बेनोसै आरो सनाफोर हाय मैया जाबाय टमेट' अमा रोन्दो अबेबाखौथ' देखायनाय जाबावाखैसो आरोना मोनाफ्राव जानाय जायो नालाय ओमफ्राय बोरैबा बेबायदि सिस्टेम जाबासो देखायबाय थानाय जायो आरो जानोसै बेबो गोथावनो मा नांबावगौ बिदि मोननानै आइया आं लबारखौ मानो बोरमानो खानो हैखो गैलाहाय आयु आगै बामबाम आखाइखौ साबाय खाया बे नै बामबाम ना दुगैखांनानै बेखौ दांबावनोसै ये बामबाम आयु बामदो माबाम नानि बाबुसो बाबु नै नोंखौ सौगोसैसो नै ये मिया बाबु थाबथां थिबथां जाखां लोंखां दसे उन्दुनानै ज' जाजाय ज' ओंखारदों बिजनि फारसे थांनो एसे लोगो हमहैलाबायनो र' ओइ नै गासिबो सपरियाल गाखोहैखाजोब्बाय रिक्सायावहाय सहैग्रोनोसै सिदा सिदि बिजनि ओमफ्राय बेहा मासुल लाला दुगैनानै माने बिथांखौ खानाय सिननांगौ मेगनाव हाबबाय लेडिसनि बादि ओरै सासे देलाय मालाय फुरा रिक्सासेखा ओमफ्राय बिमाया मालाय थ' सिम्पोलद्राय जायोलै बिदिया बैसागुआव मोसानोसो मोजां जागोन नोंहा फिसा बिदिखौनो नायलै बेखौ नायबाव एसे फिसा जायो आरो नेग्राफ्रा ओमफ्राय हो दाख्लैसो मोनसे माबा कालार देखायदोंमोनलै आंनो बिदिनो कालारमोन नामा लेथेर फेथेरैनो मोनफैफिनबाय सनाफोर भिडिअ एसे लानो सानदोंमोन बिजनि टाउनावहाय हाया आरो जेबो बुस्थु बारायलायनाय गैया आयु मालाय नै हेन्डसाम जानानै फैबाय होद एसे गोलाव दोनजाबावगौमोन खानाया सिगाङावहाय मा लाबोदों नायनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै आरोना दहाय बिजनियाव जाला माला लालाबायनानै फैबाय फैदो मामा फैदो बिबैखौसो नेहैबावबाय बेहा फैदो हाबग्रोनोसै न'आव आरोना गोलोमफ्रुनानै फैजोब्बाय सिंग्रा लाबोखाबाय गाइखेर लाबोखाबाय साहा लोंसै गुदुं गोथावनो पेटिस सिंग्रा बाजाराव जेबो जाबाखै नालाय लाबोनानै जाफैबाय आरो नै माथो सामब्रामा आंनाव बांद्रायानो दङ मोनथाम आयु मैयासो अमा बेदर जादों गैलालै आं अमा जायै सेस जालांसिगोन होनबा माथो मोनो अमा जायाबालाय जायो ना फाङालाबो क'क्राझाराव बिदि पेटिस सिंग्राखौनो मोना माथो अबेसिम मोनोथाय दैलेलेसो जायोना बिदि ख्राव ख्रावा
बिराद गोथाव दैसब बिजनियाव बांसिन बिदि जाजोब्बाय मालाय बिदि स्राव स्रावा स्रेम र' साहा लोंखांनासो देखायनोसै नोंथांमोननो मा माल लाबोदों येस सनाफोर नायदो दख'नाया नै मादि नुदों कालारखौ मा कालार होनो आं बुजिनानै मोनला ओमफ्राय बांद्राय दामि नङा आरोना ओमफ्राय बांद्राय पियर मायदिबो नङा बे हालकासा एसे मायदि थायोना गाननो मोजां फ्रात फ्रिट आंहा बिदिखौसो मोजां मोनो आरोना दाख्लैना एकदम बांद्राय बायदि ख्रां ख्रां मोना आं मोनसे भिडिअआवहाय शेयार खालामनाया दानिया बेबादि बिदिखौ लानानै फैदों आरोना माने लोगोसे दङ ब्लाउस गुफुर गांसे मोनसेया किउ कालारनि आरो बेनो दख'ना बाया होननानै फौजि बिथांखौ लुथिबावबाय नामा आङो नै जेबो हेंथा गैया बिथाङा लादो फसायदोंबालाय होनदों आरोना जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय फिसालानो बे आर'नाइनि सुनाय गस्ला थायोना बेखौ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय उन्दैया गानहां लाहां लायाहां धुत बाद दे 450 500 होनो माथो बेखौबो मोजां मोनदोंमोन आं बैसागुआव गानोबा लानोसै सानदोंमोन गानग्रायानो बारा थिग गैया नालाय ओंखायनो लायासै आं आरो बायनानै लस जागोन ना 450 500 गाहामनिखौ ओरैनो बायनानै मा जानो ओंखायनो गानाबा लाला दे बाबा होननानै मालाबा गावसोरनो स्कुलावहाय स्कुल उइकफोर जाबा नांगौ जायोमोन आरोना ओमफ्राय दा गाव गाननो गोसो गैयै बायदि देखायनायखाय आङो लायासै बेलासिलायबाय नालाय आंना ओमफ्राय केमेराया मोननै मोनथाम नुबाय आरोना बेनिफ्राय बिजनियाव लोगोफोरबो लोगो मोनदोंमोन बिसोरबो इउटुबारमोन आरोना ओमफ्राय बिसोर रिक्साजों थांलाय फैलाय माने जेबो रायलायनाय बांद्राय मोजां रायलायजासे जास्ट ओंखारनानैहाय ओरैनो मिन्थियामोन ओमफ्राय इउटुबाव सिनायलायनाय आरो ओमफ्राय बिजनि नालाय ओमफ्राय थाग थिग लोगो मोनदोंमोन सानैबो इउटुबारमोन ओमफ्राय मोजां मथन जायगायाव लोगो मोनबासो भिडिअ लानो हासिगौमोन दा लानो हायासै सनाफोर गाज्रि मोनो नाला गावसोर भिडिअ लानो होनदोंमोन ओमफ्राय आंबो बे गिदिर मानसिफोरनि गेजेराव दागा मागा बोरै भिडिअ लानो बोरैबा मोनबायना लानाय जायासै आरो दिनैनि बाजारा बेखिनियानो थेंमोन आरो जेबो गैया ओमफ्राय फिसालानि खानाय सिननाय ओमफ्राय जाग्रा लोंग्रा मालसो खदानो बिसो सनाफोर आंनि नङा ओमफ्राय बुस्थुआ आइनिसो आंनि नङा दे सनाफोर आइनिसो आरोना ओमफ्राय आं बायनानै होनायबो नङा मालाय गावनि फैसाजों गाव बायनायसो आङो जेबो लायासै आं दाख्लै लाखाबाय नोंथांमोननो शेयार खालामखाबाय खिन्थु नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनाय हिसाबै आंहा ब्लाउस गोजा बायनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय उनावहाय लांनांगोन लाबोनांगोन बाबायना आङो हजोंनो बायहैनोसै साननानै जेबो लायासै आरो आं जेबो लायासै फिसा फिसौ गथ' गथाय रावनोबो जेबो लायाखै बिजनियावहाय मानो होनबा बेयाव बायबाबो नोङो लांफिनखानांगोन थुलु थाला ओमफ्राय हजोंनो मालाबा खनसे बायस्रांनोसै होननानै आङो जेबो लायाखै जास्ट आइखौसो दोनलांनो होननानै थांखादों आरो बिजनि बाजाराव थाङिया बुहुत गोबाव जाबायमोन आङो माने बुंनो थाङोबा मिथिया खय बोसोर जाखोथाय 7-8 बोसोरसो जाबायमोनदां मोजां मथन बिजनि बाजाराव थाङि आरोना गिदिङियानो ओंखायनो थांदों आरो आइजों ना आइयाबो लोगोफोरजोंसो थांखायो ओरैनोबाबो ओमफ्राय जोंनो थांसै थ' होननानै थांदों आरो ओरैनो फिसालाव खानाय सिनथावथाव ओमफ्राय बे आइनिसो नै बारा नङा माने 900 बिबाय थादोंमोन ओमफ्राय खमायनानै एसे मोनबाय आरो ओमफ्राय माइदि गोनां पियर नायदोंमोन आइयाबो 1300 ना 1200नि ओमफ्राय गिदिरथार आइया माने आंनिफ्राय एसे गाहायसिन नालाय गिदिरखौ गाननो हाया बियो ओमफ्राय बेबायदि कालारा आइखौ बिराद समायो आइया आंनिफ्राय गुफुरसिन नालाय मालाय ओंखायनो बिदि कालार समायो आंबो बिराद मोजां मोनदोंमोन ओमफ्राय आंहा एसे फैसानि प्रब्लेम जाजानो गिनानै लायासै आंहा दा थांनानै फिसालानि एडमिसन खामानि दंबावोना सनाफोर ओमफ्राय उनाव लास्टआव फैसाया आग्लायोबा सेस्था खालामबावगोन आरोना आङो फैबावनो हाखागौना आङो बिजनियावहाय ओमफ्राय सेस्था खालामगोन आं बेबायदि कालार दख'ना आंनावबो गैया आं बिराद लुगैदों मालाबा फैबा इनिखौनो एसे गानथ'नोसै हाया जात्रा खालामग्रोथोंसै आं नोंथांमोननो गाननानै देखायनो नागिरदोंमोन थामनेलखौ गाननानैसो लानो नागिरदों ओमफ्राय अननो ओंखारबाय आं आइखौ आइयानो मालाय गानाखै आं बोरै गाननानै बिदि देखाय नङा होमबा आइनिसो अन्थाव बाथाव आं बायनानै होनायबो नङा जेबो नङा ब्लाउस गांसेबो आं बायनानै होआखै बेनिफ्राय फिसालानि एडमिसन जाबाथाय जेब्लानाखि आंनो ब्लाउस गोजा बायो अब्ला नायनोसै आं आइनोबो गांनैसो ब्लाउस बायनानै लाबोनोसै आरो आङो जेला ब्लाउस टस बायोबाथाय बायो फास्रा ब्लाउस एखमबा बायो नालाय आं आइनोबो जेलानाखि आं बिखुनजो बिमानो बायो अब्लासो आइनोबो लाफानाय जायो आरो आं जेबोथ' मावा नालाय खामाया नालाय बिजामादैयासो आरो आइया नाङा होनखायो मालाय बेनिफ्राय अब्लाबो होनो हायोबा मोजां मोनो ओमफ्राय हासबेन्डआबो बुङो होदो बायनानै होननानै ओमफ्राय अब्लाबो दंखायो होननानै बुङो नालाय आइया ओमफ्राय आङो लाबोनाया बुहुत खम जायो आरोना मालायफ्रा लुंगा लुंगि होफैयो बिमानो आंहा हाया बेबायदि
ओंखायनो आङो बुङो बिब' बिनानावफोर निजा मोनसे फिसाबाबो इनकाम थायोबा बुहुत मोजां जायो गोसोबादि फैसाफोरखौ खरस खालामनो हायो ओमफ्राय दा नोंनि बोरायनिसो नालाय नों बेजोंनो गासिबो मेनेज खालामनांगौ जायो स' लाब्लाब साब्लाब जेबो बाहायनो हाया जायो आरोना लाबोनोबा लाबोनो बेजोंनो मेनेज खालामनानै लाबोनांगौ जायो नै आंबा बे ब्लाउस बोरायनायखौनो गाननानै थांदों गोदो गोदायनिसो बेबो बेसेबांबा गोबाव जाबाय इन'भेसनाबो बिदिनो ग्रोब ग्रोब जिबनखौ सोलिलांनोसै आरोना खननानै दोनगोनसै आं आइनिखौ होमबालाय बैसागुआव गाननोनो इन'भेसनाफोर भिडिअखौ मालाय मानो गोलाव खालामबावनो आंना जेबो टपिकआनो गैया दिनै आं सानसे भिडिअखौनो होआसै नै जास्ट दानि बिजनियाव थांनाय मा थांनायावसो आङो एसे भिडिअखौ एसे लानाय जाबाय आरोना ओमफ्राय बेखौनो आपल'ड होनाय जाबाय आरो सोरनाबा गाज्रि मोननो नांला मादै फां फुं भिडिअ हगारलाबायदों होननानैहाय बिमानि दख'ना बायनानै बिमानि दख'ना बायनायखौनो देखायदों होननानै आंखौ गाज्रि मोननांला आरोना गाज्रि मोनो आंबो माने हायोबा आंनो होनांगौमोन होननानै ओमफ्राय बिजामादैयाबो बायना होनो होननायालाय ओमफ्राय आं माने एथबां बिदि माबा जाया आरोना बोरैबा मोनो एसेहाय ओमफ्राय जेब्लानाखि बिखुनजो बिमानो बायो अब्लासो आं गोसो जायो आरोना एसे अब्लाबो बुहुत खम आङो गोसोआव बोरैबा मोनो बेखार जाबाय नालाय फां फुं नोंथांमोना देनां आंखौ अनसायलांबाय थायाबा इउटुबनि फैसा होनबा आङो बिमानो गांनै गांथाम ब्लाउसजों फबफैनो हागोन आं आइखौनो आरोना होफैनो हागोन आइनो इन'भेसनाबो बेफोर मोनसे जकसो जेबो नङा जिबना बिदिनो सोलिलांगासिनो दङ आसलियालाय मा गाननो जोमनो दंबानो जाबायना अनलायलायनानैसो थानांगौ नङा होमबा बेनिफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय आंखौबो लानोबा ला होनदोंमोन बाट आङो बुंदों मानसिया दखानाव थांदों नालाय ओंखायनो बुंखागोनानो ओमफ्राय आं एकदम गोसो गैखाथारा आरोना गोसो दंबाबो कन्ट्रल मजनु कन्ट्रल होननाय बादिसो सोनाबा थेंक इउ स' माच